थांनो दसे बेसे कार नाम्बार सालबारि वाइ मान फुङाव फैदों बिसोरो नोंहालाय बेलेग खामानि दं बुस्थुआ मोनफैबाय र' मोनफैबायानो ना मोनबायानो ना मा होनदो दारागाव खालै सायाव माबायदि हाजोआ गाखोलांनो नागिरया बाय मोनफैबाय जों मोनफैबाय दारागाव मोनफैबाय दारागाव बिदियानो जायगाया बारा गाज्रि नङा बरिया एकदमबारे खाना जालाबायनो बरिया जागोन फाग्ला फुङाव फैदोंना जों रावबो गैया बाला गामसाफोर लाबोनायबा बेयाव दुगैनो थांनांगौमोन भारत लिरखानाय दं साइनबर्डआ बया हिट बाल लाना थांनांगौलै गथ'फोरखौ गारजाया इनो बायलाफोरा इनो Do not cross the mile. Border बायो हिटलै जागाफोराना बया हिट ini हाजोफोरानो ini बया हिटखाबा नै हाजोफोरा एसेयावसो मोननांगौमोन दा एसेयाव हाजोखौ दांलायनो हागौमोन मा बरियानो बया सान्दुंलै बाला गामसा लाबोनांगौमोन जों गामसा लाबोनायबा दुगैलांनांगौमोन गामसाबो लाबासै दा आथिंखौनो सुलांनांसिगोन आरो आथिं मोखांफोरखौनो दखानफोरा बन्द' जा दा बुस्थुआ सिजोन जाथ'वाखैना खाना जानाय आरो नैनि मानसि बन्द' गोजा आरो दा बेलासिफोरावसो फैगोन जों बिराद फुङाव फैबायना बुस्थुआ खालि सब दखान बन्द' बया हिदोंमोन रन हरखानाय मा मुसुलाबाय दङ भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदो खोथादो ओमफ्राय कमेन्ट खालामदो हा जों दा दसे थानानै दसे इयाव थानानै ओंखाम जाहैनोसै माबायाव ओंखामखौथ' माबायाव जानो होनदो मा होनो मा होनदोंमोन साला ओंखामखौ मायाव जागोन होनदो माबायाव ना ओंखामखौ माबायाव ना अ अबाव जागोन होनदोंमोन हा मसलपुराव ओंखाम जालांसै बरियानो दा नायबाय थादो कमेन्टार बरियानो ओमफ्राय साबस्क्राइब खालाम गोदानबाथाय शेयार खालामना हो एसे बरियाखा नै जायगाया एसपि मा नांबावगौ आरो मोसौ दै दंफैदिनि मोसौ खालामो बै दहाय बुलेटजों फैनाय मा खालामनो सोंसिलै गथ'फोरालाय
এই বয়া হিটলি কিন্তু বা হিট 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 বঢ়িয়া হিট মারবা স্পিকার ডেঞ্জার একদম কাম করে বালা কিটা জায়গা ओके दोस्त जाबाय व्यू देखो भाई व्यू खतरनाक किलर किलर खतरा व्यू है भाई अभी इसिना बन्द रखिया भाई इनिफ्राय आरो बांसिन नुसिनबावसो बा Naamda balais. Daragaw maadong particular. Para tujuh kita lah. Ini sabar kita kita lewat. Beli mosul purong hamzah ini sih ber mosul purong hamzah nanti direct lot. Oh bejib siap tolong gue tuh video. Wow. Hah? Saya senang udah berhana ya anak. Ini kan tuh gede kan aku masih. Lapor. Itu ki mangso na? Itu di paling. Kiba tu di murgi tu ya tadi murgi tu. Oh murgi na itu. Oh. Oh. Zaya uma? Bora. Aku jalan terus. Boro. Ini tuh. Gua aman nih. Gua aman aja deh.
बेदर दिनैना भिडिअ'आ इखिनियानो गाइस आं दा मोनफैबाय न'आव ओमफ्राय दुगैखांबाय दसे रेस्ट लानोसै दसे ओमफ्राय भिडिअ'खौ नायनानै माबायदि मोनदो कमेन्ट खालामदो ओमफ्राय लाइक खालामनो मोजां मोनोबा ओमफ्राय शेयार खालामना होदो थेंक इउ फर वाचिं दिनैना इखिनियानो भिडिअ'आ बाय बाय